신호고 타네 나 비세 누구도 괜찮이 치는 거 가만 간대 삐져먹는 신호 양구 누가 시 이치바 양구 누가 시 ओंखार जाबाय बिरजुया जोंना बेसारा खामायजेननायनिफ्राय लाबायमोन बुस्थुफ्रा नै लाजेननाय लोगो थांनांबाय Good morning everyone and welcome back my channel. My channel is very good. So finally दिनैहाय माने ओरैबायदि आरोना टेनसनावसो दं आङो थेवब्लाबो मिनिबाय आरोना नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे भिडिअ बानायनानै लाबोलायबाय मानो होनना बुङोबा आंहा दुखु दं आरोना दिनै दुखुआ ओरैबायदि नोंथांमोन आंनो देखायगासिनो जाहैबाय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम थाबैनो थाब टिके खालाम होबानो जाबाय आरोना अननानै रायजो राजा नोंथांमोन स' नायलांदो भिडिअ माबायदि जायो स' मानेहाय दिनैहाय माने ओरैबायदि दुखुआ जाहैबाय माने आंखौ मानिफ्राय न'निफ्राय होखारबाय आरोना दिनै न'निफ्राय होखारबाय आं दा मोनसे जायगायाव लाना थाहैसै आरोना दा माल माथा लांनांगौ आं बिराद दुखुआव दङ ओरैबायदि खस्थ' जोंबो माने न' बारा होआलासिनो जोंबो बोरमा बेदरजोंल' जायोब्रा ब्लेक डगल' लोङो आइकनिक वाइट ब्लेकल' लोङो नालाय जोंबो ओंखायनो दा जों होखारजाबाय आरोना मालिकजों जों दा माल माथाखौ लानानै थांसै माथो खालामबावनो बिदाय खालामनांसिगोन आरोना दिनै जायगानिफ्राय नै जों आङो अनसुला फंबायखौ हाजिरा लाबोबाय आरोना माल माथा बोथ्रोनो थाखाय एथ' जिनिस दङ बा बखौ लांथ'नोसो जाबाय आं बोरैबा आं गायनायसो मोनबाय आङो दिनै आंखौ मानो बिदि होखारखो आंहा सरिद मोनबाय बारायाथ' खमैबा बाराया 1 लाखनि बारा थांखाबाय आरोना बिनि थाखाय होखारदोंबो जानो हागौ आं हरजोबैसो होनदोंमोन साननैसो थानानै दा मानिया हनै दा उफाय गैया आं खारनांसिगोन आरोना दिनै दुखु नांदाव बिरादनो गाबगोन आं दा गाबगोन नांथारगौबा मा होनबावनो हेस बिराद जोयोमोन आङो नै बलखौबो गोदान बायनो हाला न'बो बारा होनो हाला नालाय बलखौबो गोदान बायनो हाबावनो ओरैबायदि दुखुनि गेजेरावबो आं मिनिगासिनो आरोना नोंथांमोननि थाखाय दा आंस्लांबाय दा माल माथा बोथ्रायनानै आं नोंनो गोरान खालामनाय होनसै आरोना नों सिन्था खालामनाङा बेदरजों दाउ आथिंजों होबाय आं नोंनो गोरान खालामनायानो जायो नङा होमबा ना दिनै दुखुनांथाव बाथ्रा नालाय बे समाव जों गोजा बायना लोंनो हाथ'ला दिनै जों गोरान खालामनायजों होनांसिगोन दिनै उफाय गैया स' माने थाहोथारला जाहैदों आंखौ माने नै बालबादाखौनो आं बोखारनाङासै गावसोरसो बरनजोब्बाय बेफोर अबाय दोननांगौ आंलाय एफा जिनिस दं आयै हिनजावनि थाखाय बायखाजोब्बायमोन आं नै दख'ना सावरि गासिबो ओरै मा होनो बेखौ जों गासिबो बायखाजोब्बायमोन ओमफ्राय दा मा खालामदों आं उफाय गैया थांनांगोन फ्रिजखौ नों बादो ओमफ्राय फ्रिजखौ नों बानांगोन जेरैखि जाया दिनैहाय हाबाब बिमा नोंनि थाखाय लाखाजोबनायखौ दिनै आङो बरननांबाय नै खालि खालामजोब्बाय मालिकानो मा जाखो बायगोनलै सना बायदि फाग्ला बेनो 1,80,000 लादों फाग्लानो नुफिनलायो माथो आंखौ नै मोजां मालायै एथ' लेखा फरायबोबाय आङो बुकिं नैफोर आं फरायनानै मोनजोबनाय आरोना मेडेलफ्रा बिराद फरायोमोन आं गोदो दासो बाबाय आरोना गोरान लोंग्रा जाबायना ओंखायनो बाबाय दाना फरायनो हाबा बेखौ आं दा मोनसे जायगायाव मोजां दोननानै फरायनांसिगोन ना गाबोननिफ्राय होखारजानायनि खिथेराव जाबाय दा लेखा थेखा लांजोबनांगौ जाहैबाय नै दा जारलालै हाब नोंहा मिनदोंसो आंबो जादों अब्लाबो होखारजानानै अब्लाथ' बे लाना थांजोबनांसिगोन आरोना थाथ'दो मासिखिलि होखारबाय आंखौ आरोना रायजोफोरा आं दा थाहैनांसिगोन उफाय गैया आरोना आङो मा खालामबावनो दुखुनांथाव बाथ्रा दिनै माने आंखौ थाला आङो बेयाव आं थाला ओइ थाला आं बे जायगायाव थाला आङो नोंसिनि न'खौ आं नाङा नोंसिनि न'खौ थाने दा बिसे 누구도 괜찮이 치는 거 थाला आङो थाला 삐져먹는 신호 양구 누가시 이치바 양구 누가시 फंबाय दे बु उफाय गैया जों थानो मोनै जायगायाव मानो एथ' गोबाव थानो दे थाब जोंहा जायगा प्लेनिं खालामनांगौ नै जिजोब्बाय फाग्लाफ्रा बिसोरनो उन्दुनानै गासिबोलै ओंखायनो दा उन्दुहोनो आङो सेस जिजोब्बाय नालाय गासिबो हेस खालि खामनाय लोंबाय उन्दुफैबाय बेयावनो गाज्रि ओइ नोंखौबो आं सालथाय मिथियाना इनभाइट खालामबाय आंनि न' होखारजानायाव दिनैहाय नोङो माल माथाखौ एसे हेल्प खालामबानो जाबाय आरोना दिनै माने दुखुनांथाव बाथ्रा दिनैहाय माने न' होखारजानायनि रुम बारा होनो हायिनि दिनै खारनांनायनि थाखाय नोंखौ आङो हाजिरा लेंबाय आरोना मावदोल' मिन्नाब्रा आंनि दुखुआवबो दुखु जाफानांगौ मानो बिदि दे मेथाइ जाबानो जायो मेथाइ दा खामनाय लोंनोसै आङो जाबाय मिथिबाय जायो दा बेलाय अनसुला फंबाय दंखायो दा आङो नोंसोर माल माथा रोगानायनि खामनाय माबागोन आरोना
गासिबो बायखाजोब्बायमोन आङो टटेलि नै हिनजावनि संसार जानायनि दा आं होखारजानांबाय खिन्थु गोमायाखै आरो ना आं खिन्थु न' सोलायलांनायखायसो खारनांनाय न'निफ्राय आंखौ होखारनायखायसो आं दिनै दुखु मोनदों आरो ना दे मोजाङै फंबाय मोजाङै माव दे मान मावनानै लाङाबा जाला मा मोजां खाराब मोजाङै नोंसोरबो फाखा बायदि बोरमा बेदरजों लोङो नालाय ब्रा ओंखायनो बाराफोरखौ एसे होलांनांगौ आंनो दा दिनै होखारजानाय जाबाय फैबावदो एबाराव आंनि न'आव जायगा होगोन नामा नोंसोरखौ आं उफाय गैला बाजारनो थाखालाबो नोंसिनि न'आव फाग्ला खाबा आंनि न' गोदान फैबारनिखौ नायदो ब्लेक डग नङाबानो लोङा जों फै फाइनालि आं दा मबाइलनो नैबेखौ माने गोदान लाबाय आरो ना नै नुवा देखायलाय एसे केमेरामेन फोकस करो हमारा घूर को इधर लाओ कैमरामैन जों माने ओरै फंबाय दा फंबाय आंबो दोनथ'बाय आरो ना आंना रुमानि बे मा खालामगासिनो दङ गोदान न'आव जाबाय आरो ना आंना दा बेयाव दोनथ'बाय आङो खिन्थु बैहाय आंनि जिबनावबो गाहैला आरो ना दिनैनिफ्राय आं बेयाव थांलाबो नांला आंनो होबाय बाजिया ओमफ्राय खिन्थु बैनि मालिकआ बिराद गाज्रिलै ना नों खिन्थु मोजां जागोन बायदि मोनबाय आङो बारा होआबाबो थानो मोनगोनदां बेनाव थाइखाना आं गालांजोबनांसिगोन आरो ना बिराद मोजां खियोमोन आं बेहाय फाग्ला बायदि फेसिलिटि दंमोन ओरैबायदि गान खनै बिरि खान्दा गंसे सोबलायलायनानै आराम खियोमोन आङो दा आं बे फायखानायाव गारनानै थांनांसिगोन आरो ना बिराद दुखुलै आंहा बिराद दुखु दिनै रायजोफोर दुखु आङो जोबोद दुखु फंबाय मोनसै आंखौ हेल्प खालामग्राया खेवनायनि थाखाय नाथनि गोनांथि गैया स्क्रुप ड्राइभार लायनो आइयो दुखुनि गेजेरावबो जों रंजानाय दिनै बिराद मिनि खुसि उफाय गैया जों आं थानोबो बाखाथारबायमोन जायगायाव दे बेखौ सालथे खेवनोसै नोंसोरनो उन्दुगोन नोंसोरनो माव मिथिबाय ए हमारा नहीं है तुम्हारा सामान है आप लेके जाओ हमको नहीं चाहिए तुम्हारा सामान फाग्ला उनफुलानिया बेखौ लाला नों दाखालि गानबोनाया फाग्ला बायदि बेखौ आंनि न'आव बिदि दोननायखायनोथ' दिनै आं गनांदोंब्रा बेबायदि जिनिसखौ मा दोनो आं न'आव बेफोरबायदि जिनिसखौ फाग्लानोसै नोंथां बेनिखायनो गनांदों आंबो दादों होनबाय थाबाय लांबाय जायगा बबे जिनिस लाबावो माबाला मोनामजोब्बाय लांगोन सालथे आंनि न' ओंखारजानायखौ माने दुखु नांनानैनो नायफैलायबाय आरो ना बेबो सालथेनो आंना न'आ खारनांबाय बाराखौनो होआबा 1 लाखनि बारा जाबाय बाराया जोंबो ब्लेक डगल' लोङोना बोरमाजों ओंखायनो जों बारा होनायासो जों खारनांबाय दा उफाय गैया जों खारनोसै आरो बै थाइसिम हिनजावनि थाखाय आङो बिमानि थाखाय माने बायनानै दोनखाजोब्बायमोन आरो ना नै बेगखौबो हिलिमिलि बेग होनो बेखौ माबानिफ्राय लाबोदों आङो इटालियान ब्रेन्ड आरो ना बियो हिलिमिलि बेग ओमफ्राय गासिबो बेखौ बायखाजोब्बायमोन आं बिमानो मा खालामबावनो दिनै आङो बोरनजोबनांबाय दिनै आं देखायथ'वा सानदोंमोन जिखुनु जाया दिनै होखारजानायनि नामाव आं नोंथांमोन देखायजोबसै आरो ना बायनानै दोनखाजोब्बायमोन आं नै गासिबो आरो ना दुखुनांथाव बाथ्रालै मा होनबावनो दे एसे हेल्प खालामलायदो मिथिबाय बिराद मोजां मोनलै आइखोनदों अनजालिनि थाखाय बानायदोंमोन आं बेखौ बिमानि थाखाय बिराद मोजां हिट बियो हरजोबनांसिगोन आं दा फैखासिगोन नालाय दोन्दोंमोन आं उफाय गैया हरनानै दोनथ'नांसिगोन आरो ना आं बेनाव मा बुंबावनो बिराद मोजां बरिया बानायदोंमोन आङो बे फुथुलानि जाबाय फुथुलानि नामा जाहैबाय मिलि आरो ना मिलि होनो बे फुथुलानि नामखौ नामा गग' आरो ना ओमफ्राय नैबे नामाबो गग' नङा होमबा साले गग' होनो आरो बे फुथुलानि नामखौ ओमफ्राय बे नामाव गग' जाहैदों आं दासिम मिथिदों आरो मिथिनानै आं जोबोद मोजां मोनदों आरो ना ओमफ्राय आयै प्रभु नोंखौनो दासो नुदों इसोर हाबाब नों गैयाबानो आंहा गैया नोंसो आंनि लामा दैदेनगिरि प्रभु नारायण माबा शिब बोराइ बाथौ आयै माव मोजाङै मावनो हाया मानसिलाय मा जानला मोनला आंनि जिनिसखौ बायहोलाजोबबा मा जानांगौ जाखो एफा लाख दामनि थाखानि जिनिसफोरखौ मोजां माव नङाबा खामनाय मोननाय नङा मोजां दलद ना दंफां सेरावसो दोनबाय ओरैसो दोनहैनांगौमोन आंनि बाथ' फाइनालि नै बुस्थुआव मा दं आं देखायसै आरो ना खेवलाय उनस्लांबाय बे गोदोनि आंनि आयौ देन्जार सिकिउरिटि आरो ना बे मा होनो बेखौ आङो माबायाव थाइलेण्डआव थांबासो लाबोदोंमोन आरोना हिनजावनि थाखाय गासिबो दोन्दोंमोन आङो बयनिबो रावनिबो नोजोर दानांथों होननानै सिकिउरिटि दोनफालायदोंमोन आरो ना आङो दा खोबदो मानसिफोर नुगोन नोजोर नांगोन
मा दं दुइस'ला दे बिजयनि आलमारिया नोंना हरसाबबाय इसान बिजय ओंखारजाबाय नोंखौ बाथावनो गैला ओंखारजाबाय बिजया जोंना बेसारा खामायजेननायनिफ्राय लाबायमोन बुस्थुफ्रा नै लाजेननाय लोगो लोगो थांनांबाय बिदि थाबा डाइरेक्ट मिथिबाय जिनिसखौ दा थिखोनो हायाब्ला डाइरेक्ट गारखायाव बे मा आंनाव बिदि एभेलेबेल दं बिजय न' गोदान न' गोदाननि जै आग्ला लांजोबदो दोननाङा बेयाव जेबो होनखाबाय आं आरो दोननांगौबा दोननांगौ थु जागोनलै आइ खिथु नङा दाउ खिथुसो नोंनि बुंनाया जेबो जाया आं रागा जोंनाय समाव आंखौ दायदाव मिथिबाय आं जोंबाथाय आं दा नोंनि सिगाङाव फैनो हायो मिथिबाय ना बोरै लांगोन दोनला आं इसिङाव मोनसे बुस्थु सोरथो दोनो माबानोसै आग्ला কোন জায়গা ছুরি খুঁড়ে আনছে তুই এখানে উঠে আনছে যাচ্ছি ও যাচ্ছি সাইকেলটা সোলাবা লাগে কেন ফাফলির নিচে এ চাল্লা রে তোমরা চালাইলে কষ্ট হয় এরকম নিলে কষ্ট না হয় না ঠিক আছে মানে नोंथांमोनाथ' नुबाय सिगाङाव नुबोबाय थाम्बनेलावबो नुखाबाय जानो हागौ माने ओरैबायदि जाबायदि घटना जाबाय माने बे मोनसेबो नङा आरोना फेकजोबसो माने होखाराखै बाजैमोना माने न' सोलायनायावसो आं फैदों आरोना दा बे भिडिअखौ माने नोंथांमोना सिरियास सानबोदोंमोन बै ससे समाव मिनिमाम 9 मिनिट प्लास बे समाव सानदोंमोन दा खिन्थु फाइनालि नुफैबाय माने नङा आरोना बे भिडिअआ स' भिडिअआ बेखिनियानोसैमोन टाटा बाय बाय दिनैना बेनोसै